बर' हारिखौ जौगासार होनायनि थाखाय जायफोर बिहोमा होलांबाय बिथांमोनखौ एबसुआ मान होगोन। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। आसाम गौरब बान्था मोनगिरि कल्पना बर'नि नखराव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरां लाहैदों। थांनाय 10 जुलाइखालि हरखाबै रुंसारि जानाय आसाम गौरब बान्था मोनगिरि बर'नि सासे फुंखा सुबुं कल्पना बर'नि नखराव एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननाय मोनसे हानजा अदालगुरि जिल्ला एबसु आरो रौता दखरा एबसु जथायै थांनानै खौरां लाहैदों। लोगोसे नखरनो दुखु फोरमायलायबो गथायो। बिनि अनगायैबो बडलेण्ड सोमावसारनायाव मैखोमै मदद होबोनाय बर' हारिनि मोनथायनि थाखाय बाथ्रा बुंग्रा सासे लिरगिरि समाज सिबियारि हरिसिंगा ओनसोलनि हिर'नय पाटवारिनि हरखाबै जिउ गोमानायखौबो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ हिर'नय पाटवारिनि नखराव थांनानै खौरां लाहैनायजों लोगोसे नखरनो दुखु फोरमायलायबो गथायो। थांनाय 10 जुलाइ फुंबिलिनि 4 बाजियाव जोंनि बर'नि आरो आसामनि आसाम गौरब बान्था मोननाय कल्पना बर' उदालगुरि जिल्ला रौता बालिसिया गामिनि बिथाङा अबथिरायै रुंसारि जायो। गानो रोङै बेमाराव गोलैनानै खोब खम समावनो बा जथेस्थ' जिखिनि बिथांनि एनार्जेटिक जे हाबा मावबाय थानाय समावनो बिथाङा अबथिरायै जिउ गोमायो। आरो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मिथिनाय लोगो लोगोनो जोङो गोथौयै दुखु फोरमायदों। आरो दुखु फोरमायलाय जि जोंनिफ्राय होनो गोनां दङमोन, जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे सानखालि जोंहा गुवाहाटियाव मिरु मावफुं जथुम दङमोन। आरो गुबुन गुबुन हाबाफारिजों थानायलाय न'आव जोङो फैनो थाखाय खाबु मोनाखैमोन। दिनै जोङो मिरुनि आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला रौता दखरा एबसु जों जथायै बेयाव खौरां लाफैदों। बिथांनि फिसाय बिथांजों जों रायज्लायदों आरो नखरनि जिखिनि दुखु दाहा बेयाव जों बाहागो लाफैबाय। मिजिंथियो कल्पना बर' बिथांनि सोरगोआरि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै थागोन। आरो बिथाङा खम समनि गेजेराव जिखिनि हाबा मावनानै गालांबाय आरो बे हाबा मावनायनि थाखाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ मोजाङै जोथोन लानाय आरो बिथांमोनखौ मा गियान होनांगौ आखल दानायनिफ्राय लानानै फेदेरनायनिफ्राय लानानै गाव जि जायगायाव खामानि मावदोंमोन बे जायगानिया मोनसे आदर्शनि जायगा। आरो बेखायनो आसाम सरकारा आसामनि गिबि खेबनि थाखाय आसाम गौरब, आसाम बैभब आरो आसाम सौरभ बे बान्था फोसावनाय समाव कल्पना बर' बिथांखौ आसाम गौरब बान्थाजों मान बावदों। आरो दिनै बिथांनि रुंसारि जानाय समावबो आसाम सरकारा स्टेट अनार होनानै गार्ड अफ अनार होदों। बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया, नाथाय बिथाङा जि मोनसे आदर्श दिन्थिनानै गालांबाय आरो बर' माहारिनि गेजेराव बिथांनि हाबा मावनायनि थाखाय जे आसाम गौरब मोननो हाबाय, बे जोंनि थाखाय अराय गोसोखांथावना जानानै थागोन। नखरनि जिखिनि नेमखान्थि दङ नखरा बेखौ मावफुंगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बे नखरजों बिथांनि नखरनि सानै फिसाज्ला दङ, बिथांमोननि फिउचारा जाहाथे मोजां जायो जों बेखौ अराय मिजिं थिबाय। उननि समाव जिखिनि जोंनिफ्राय मदद होलांनांगौ जोङो जेब्लाबो बेखौ नाजागोन। दिनै बे समाव फैनानै गासै जि थासारिजों भुगिनांनाय बेखौ जों मोजाङै खोनासंदों, मिथिदों। आरो खोब दुखुनांथाव खास्रि बिस्रि थासारि थांनायनि उनाव बिथाङा जोबथाहांबोदों। बे जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां। आं मिजिंथियो जे बर' हारियाव जों जाहाथे बयबो सांग्राङै गोग्गो देहा लानानै जों थांना थानो हायो आरो माहारिनि आरो समाजनि हाबा मावनायाव जों बयबो मुखुबै थानो हायो, बेखिनिखौनो आं मिजिंथिबाय। गोजोन्थों। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां, नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि। एसआइ निउर' थेरेपि, बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन।
सानाय, आफाद उदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। SI निउर' थेरेपिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे SI निउर' थेरेपियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।